बुरि जाहार दैमा सेर सेर दिंखिया मैगं खानानै बै आलायस्रि बाजाराव फाननायखौ बेसेबांदि हालाय हाफाय जानांदोंमोन। दा आं मोनसे खामानिखौ मावलाङाबा आं आद्रा थागोन आंनि मावनांगौ खामानिया। आं गासैखौ फरायजोबला। बुलेट आदाया जोंहा बादैनि थाखाय मोनसे लाइजाम हरदों। बे लाइजामखौ जोङो गोसोआव बिराद मोनसे दुखु मोनदों आरो बेखौ फरायोब्लानो जोङो माने गाबनो गोनां जायो। बे लाइजामखौ आङो फरायना होनो सानदों। गासैखौबो आं फराया आयै आंनि बिमा नोंनो थाखाय बुलेट आदाया मोनसे मोजां लाइजाम लिरनानै हरदों। आं बेखौ बयबो रायजो राजानि सिगाङाव आङो फरायनानै खोनासंनो। आं गासैखौबो फराया, गोबाव जागोन। दा बिदि लिरदों, दाबोनो बावाखै आयै, उन्दै समाव आंखौ लाफानानै बै बुरि जाहार दैमायाव साम' खनना लाबोनानै गामि गामि माइरंनि सोलायनायखौ दाबोनो बावाखै आयै। बै बुरि जाहार दैमा सेर सेर दिंखिया मैगं खानानै बै आलायस्रि बाजाराव फाननायखौ बेसेबांदि हालाय हाफाय जानांदोंमोन। बोथिसे माइरंनि थाखाय आयै नोंनि थाखाय लिरदों। नाथाय गैया आयै नोंसालानि खाफालाव बिमाजों अराय सम थानो मोननाय। हावरिया आयै नोंनि खाफाला नों सानदोंमोन नामा नोंसालाखौ लानानै सिमां सुजुनो। नाथाय नोंनि साननाय बायदि जायाखिसै आयै। दिनै नोंसालाया मानिबा गोरोन्थियाव गोजा इन्जुरनि बेंखनावसो आलो आलो उन्दुगासिनो। नोंथांनि फोथायजाथाव फिसा बुलेट। आं थाङोमोन 7 नाम्बार 8 नाम्बार जायगायाव खेरादाफिनि लायनानै फानहैनानै आं फिसाफोरखौ खांदोंमोन। दा बेनो आं बेसेबां खस्थ' खालामनानै खांदोंमोन आफाफोर। दा गैया फिसानि खाफालावबो मा खालामबावनो आफाफोर। दा मानि जाय गोरोन्थियाव बिदि जाखो फिसाया। जेखि जाया आयै बुलेटआ मोजाङै दङ। नोंसोरखौ खुसियै थासानो लुबैयो। खुसि थायो। नोंसोरनि न' बांखौ गोसोखांनोबाल' बिसोर दुखु मोनो। खुसि थायो फिसा। मानि मोनसे जोंहा समाव सान हर उन्दुनाय गैला। आंनि गोसोआव बिबो फिसा बयबो फिसा गासिबो फिसा आंनि गोसोआवसो दंसै आफा। दा जोङो खावलायगोन बे न'खरखौ बयबो रायजो राजाया सम सम गोसोखाङो। नैबे बाबुनि थाखाय माब्लाफोर अलखद समफोर फैयोब्ला अन्नानै रायजोआ हेल्प खालामनो थाखाय आं खावलायदों। नोंनि बाबाया मोजाङैनो दङ। नोङो मोजाङै फराय। नोंनि बाबाया नोंखौ सानसे लोगो हमफैगोन। आरो रावबो रावनिबो गाज्रि खोथाखौ खोनासंनाङा। सोरबा नोंखौ बहाबा थांनो लिंब्लाबो थांनाङा। नोंनि नोमफाया नोंनि बाबाया दिनै बिदि जानांबाय थौ जोङो गाज्रि डिसिसन लानानै बयखौबो जोङो गाज्रि खामानि मावनो होनना लोगो लाब्लाबो नों थांनाङा फंबाय दे। नोंनि बाबाया नोंखौ सानसे लोगो मोनफैगोन। नोंनि बाबाया बुंहरदों आंनि बाबा फिसाखौ बुजायहैथां जेन गाज्रि डिसिसन लाया। सोरनोबा गाज्रि मावनायजों जौ साराब थाग्राफोरजों थाया। बेखौ नोंसा बाबाया खावलायदों। देरोब्ला नों मोजां मानसि जानो हानाय। नोङो मोजाङै फराय दे। दा बेखौनो आं बुंबाय। नोङो सिन्था खालामनाङा आइ। नोङो स्टार्टिंसो थोआ लोमाब्लाबो जोङो बेखौ होलांबाय। आरो अन्नानै रायजोआ हेल्प खालामनायखौ जों खावलायगोन। आरो जोंनि नैबे खामानि मावनायनि गेजेरजों आरो गुबुनखौबो हेफाजाब होनो हानाय बायदि जोंनि दुलाराय बर' रायजो राजाखौ आं दिनै खावलायगोन। सा सानजा सोनाब संकसनिफ्राय सदिया जोंहा बिथिं आरो बिटिआरनि बाहेरायाव गोबां एनडिबिफोर दङ। बिथांमोनखौ बोरै जोङो हेफाजाब होलांनो हागोन बिनि बेबस्थाखौ जोङो रायज्लायगोन सावरायगोन। बेनिखायनो दिनै बेखौ आं होनो खावलायदों। हामबाय होनदों बयखौबो बे कपारेट खालामनायनि थाखाय।